खन्थाइनि मुं असान्ति। दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन लोगोफोर। दानिया फारि फारि। बे जिउआव मादि जाखो खालि असान्थिल'सै आंनि जिउआव सुखु गोजोनानो गैया। बेसेबांबा दुखु सहायनांबोनांगौ जाखो बे जिउआव हाजासे दुखुल'सै आंनि जिउआव खालि असान्थि। बे जिउआव हाजासे दुखुल'सै गोजोनानो गैया आंनि जिउआव असान्थियानो असान्थिल'सै सुखि गोजोनानो गैया। बेसेबां मोदै हगारबोनांगौ बे जिउआव हाजासे मोदै हगारबोनांबाय आं बे जिउआव आंनि दुखुल'। जेब्लायबो असान्थि आंनि जिउआव सिगां समावबो बेसेबां दुखु मोनबोबाय आं हाजासे दुखुल'सै। आंनि जिउआव असान्थिल'खा मा पापनि साजा मोनखो बे जिउआव आं हाजासे दुखुल'सै मा दायनि साजा मोनखो। जिउआव असान्थियानो असान्थिल'। गोजोनानो फैया आंनि जिउआव जेरैबो सुखु गोजोन गैया मा दायनि साजा मोनखो। आं जिउआव दुखुल' बे जिउआ जेरैबो सुखि गोजोन खोमसिल' बे जिउआव बेसेबां दुखुल'। असान्थि जिउआ आंनि बे मुलुग संसाराव आंनि गासिबो जिउआ असान्थिल' आंनि जिउआ खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों।